खन्थाइनि मुं आं नोंनिनो। खन्थाइखौ सुजुदों बिथां सोरजिला मोसाहारि आरो आवरायदों आं अलका एसके। फैदो बिदिब्ला लोगोफोर खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। नों अनसायाबा थांगोन आं बहा मिथिगौना नों। आं नोंनिनो, नोंजों आंजों माबाथ' सोमोन्दो दं लोगो मोनलायनायनि। नों आंनि आं नोंनि बेखौ बुंदो ना। फैदोंमोन गोबाङानो नाथाय रावफोरा नोंनि गोसोखौ बोगथाबहोयो। आंखौ आंजोंनो लोगो हमहो नों बायदि बानायदोना नों। जेब्ला आंखौ आं नागिरो अब्ला नोंखौ मोननायनि। नोंखौ मोनदों खाफालनि रेखाजों, खाफाला जोंखौ गोरोबहोदों। खाफालनि रेखाया दा गोमाथों, आंखौ बोजबनो दसेनि जिउ आखायाव आखाइ होना बारहोदोनि। दफा सुखु दुखु रानलायगोन नों खोनासंबा। थाद'यो समा बहा सोरनि थाखाय गासैबो सोलायो। नाथाय सदबांसा नों आंनि दा सोलाय नों। नोंनि अननायखौ दोनखुमादों आं गावजोंनो। हरसे उन्दुनो हाया आंनि निनखौ नों हरना। औ बुं सिमां नुनो नोंखौ लोगो हमना दिनै नोंनि जानो हो। नों सामलाय आंखौ थांगोन आं बहा आं नोंनिनो मिथिगौना नों। गोजोन्थों एसेनोसै।